बोरायखौ माबायदि नुयो कमेन्टआव खिथाहरदो हागैमोन आयौ माबायदि नुगोनथाय गानजोबबा आरो नोंखौ बै माबानि बायदि नुहांबायलै नों जौ लोंफालायनाया माबादा दाख्लैनि जों फिल्म नायनाया हलाव बे गुन्दाया मा नाममोनलाय राजा जानाया ओरैबाथारमोनहाय माबाया खिथेरबो नङा औ खिथेरावबो दं ए थुजिरबो नङा औ नंगौब्रा औ ए थुजिर लादों मा मोनलाय गानहोनाया लरा जाबाय नोंसिना बेखौसो गानहोग्रोनांगौमोन फुजाजों नोंसोरसो गानग्रोनो मोनबाय जों फटक लानांगौआ बिदा बिनानावसो गानग्रोनो मोनबाय भिडिअसो फट' खेबाखै आं बिसोरखौसो जि साइज नुबाय आंहा जा साइज नुदों आंहा बिसोरखौसो बिनानावाबो रेडि जाबाय सानैजों खालाय खनसे सानैजों खनसे थालाय आंखौ खेबदो आं गानग्रोनो आंनि बारि आंबो थांनो बालाय आदा सुबि हा आं भिडिअ खेबना मानो बेखौनो आंनो खेबजाया खेबबाय मबाइल लाता बुआ मबाइल oh 100 पे oh मबाइल ला थोरो मबाइल हमको पेन है क्या पेन है पेन दीजिए राजा वाला राजा इनमें तो हम फकीर है अभी राजा वाला इस टाइम में राजा वाला ठीक है बोला ना सही बोला और रानी वाला तो एक लेके आना चाहिए था रानी वाला तो बच्चे का स्कूल का स्कूल चल रहा है रन महोत्सव भैया एक सब ठीक है मोबाइल अभी वेस्ट बंगाल मुर्शिदाबाद अरिजीत सिंह ये मेमोरी ले जाएगा आपका असम असम बिदियाव गानलायनांगौ आरो मोसानायावसो गानोना बेफोरखौ ओमफ्राय ट्रेडिसनेल मोसानायफ्राव जेरै जों बागुरुम्बायाव गानो खिन्थु बिदियाव ओरैनो गानाब्रा एथ' गोलाव बानो बिदिखौ गानखौ मा माखौ दे जाखासिगोन जाबाय ना फुल ले क्या एक आप लोगों के साथ फोटो लेना आगे वो तो तुम दो एक साथ दे मुरि मोसागोन दे बिसोरना बेखौ गाननासो मोसायो हनै अरांखौसो गुदुं आंबो गानो गानगोनब्रा गानसैनो ओरै नांजाब ओरै ओरै साइड साइड इधर साइड साइड हो ऐसे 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 हाँ नोंबो ओरै एसे देन्जार नुजोबखाबायलै बिसोरखौ बिदि खालामबाय
พูดไปเลยเราพูดไปเลย ดีจะคล้าย เราพูดไปเลย